हेल' लोगोफोर, दिनैहाय आङो मा मा ओंख्रि संनो नागिरदों भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो नागिरदों। जायफोर आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। दिनै मा ओंख्रि सङो आं दिनै भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामलांनोसै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दानिया फैबाय आङो ओंखाम संग्रा न'आव। ओमफ्राय फ्रिजआवहाय आङो दहाय बाबाया ना लाबोदोंमोन, बे नाखौ आङो सुनानै दोनदोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो आङो लांनो फैबाय। ओमफ्राय कारेन्ट गैयामोन, फ्रिजआ अफ जानानै दङ कारेन्ट गैयिखाय। ओमफ्राय थेवबो आं लानानै फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो बे नाखौ फ्राय खालामगोन अगदाबाव। आं दिनै बनजोंसो अगदाबावहा नाखौ फ्राय खालामगोन आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला जा गोबाव जाखायो नालाय ना फ्राय खालामबा गेसावहा आं जाग'वा जाग'वा मोनो। ओमफ्राय आं नै मा होनो नायावहा रं एसे संख्रि एसे होनानै आं बेखौ गलायनानै लानोसै। ओमफ्राय थाव गुदुङाव सेरनोसै आरोना। ओमफ्राय नैबेथिं जे आंना साराय गुदुङाव थाव गुदुङाबो दुंबाय। ओमफ्राय आं दायो नाखौ मासे मासे हरनानै लानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोजांसे फ्राय खालामनानै लानोसै। नै ओमफ्राय दायो लोगोफोर आंना नाया जि मोजां फ्राय खालामखांबाय। ओमफ्राय आं दायो बिनो नाखौ माने जुलसो बानायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो नैबे बासनखौ मानि थाखाय लाना फैदों, आं दायो संगोन ओंख्रि। ओमफ्राय नै दहाय बाबाया लानानै फैखादों मा होनो बेखौ लाइ मा होनगोन मिथिला, गलाय गदेर माने मैद्रु माने दैजों बयल खालामनानै संगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे प्लास्टिकआवहा बाबाया दहाय बाजारनिफ्रायनो लाबोखादों बेखौबो। ओमफ्राय दा बेखौ आङो नै एसे बासिनानै लानोसै। ओमफ्राय आं बेखौ दैजों बयल खालामनानै मैद्रु होननानै बुङो, बिदि संगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आं एसे बासिनानै लानोसै। एसे हाग्रा फिसा फिसाफोर थायो नालाय, हाग्राफोरावहा मैगं बारि बिदि लाइ लाफा गायनाय जायगायावहा रज'यो आरोना। ओमफ्राय बेखौ एसे बासिनानै लानोसै आरोना लोगोफोर। आङो दायो आं सुनो लांनोसै। दायो आंना सारायाबो एसे दुंबाय। ओमफ्राय आं दायो बेयाव थाव एसे ओमफ्राय सामब्राम एसे सेरनानै होनोसै आरोना लोगोफोर। दैजों बयल खालामबाबो एसे सेरनानै होनोसै आरोना, जाहाथे एसे मोदोमो। सामब्राम सेरखांबाय। ओमफ्राय नै दायो ओंख्रिखौबो हरबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौ एसे एवख्रबनानै लानोसै आरोना, जाहाथे बिनि दैया गावनो गयो। ओमफ्राय दायो संख्रिबो एसे हरनानै लाखाबाय। ओमफ्राय बेखौ एसे खोबनानै दोननोसै, जाहाथे दै ओंखारो। ओमफ्राय नै फारसेथिं आं आइनि थाखाय साहा कापसे जानदों आरोना लोगोफोर। साहा फुदुंनानै लोंहोनोसै एसे। ओमफ्राय नै ओंख्रिया आंना ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रिया बेखिनियानो माने मोनबाय आरोना लोगोफोर।